Hallelujah. Praise the Lord. गिबिथारावनो जोंनि बासायगिरि अनख दयालु बिफा इसोर प्रभु जिसुखौ आं बे समाव कौटि कौटि हामबायदों बे समखौ इसोरा जों बयनोबो लागै जगायनायनि थाखाय आरो लोगोसे आंनि अनलायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो लोगोरिफोर साफ्रोमखौबो आंनि थार जिउनि लामा इउटुब चेनेलनि जानानै आं बरायनानै लाबाय आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ बयनिसिमबो बावहरबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै जों बे समाव इसोरनि सोरगोनि बाथ्राखौ जोङो आरोबाव गुसुं समजों सोलोंज्लायनि। इसोरनि बाथ्राया जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जेब्लायबो गोनां। जोङो ख्रिस्टियान जिबनाव बोलोगोरा जानो थाखाय, ख्रिस्टियान जिबनाव जोङो सासे गेरेमसा ख्रिस्टियान सुबुं हिसाबै गोग्गोमै गसंना थानो थाखाय जेब्लायबो जोंनो इसोरनि बोसोना गोनां। दा बेनिखायनो बे इसोरनि बाथ्राखौ आङो फंनैसो सोलोंज्लायनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव फैबावबाय। नोंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, इसोरनि बोसोना जेरैबायदि बुंदों, जोङो बे संसाराव मानसि हिसाबै गोथाङै थांना थानाय समाव जोङो जेखौ फोगोन जोङो बे फोनायनि फिथाइखौ जों हानो मोनगोन। जायहा मोजांखौ फोगोन बे मोजांनि फिथाइखौ हानो मोनगोन आरो जायहा गाज्रिनि फिथाइखौ फोगोन बे गाज्रिनि फिथाइखौ हानो मोनगोन। नोंथाङा गोबां दाम गोसा सुबुं जानो हागौ, नोंथाङा गोबां गारि मथर, गोबां समायना रमायना न' थानो हागौ, नोंथाङा थाखा फैसा थानो हागौ, नोंथाङा सना रुफा थानो हागौ, नाथाय नोंथाङा बे संसाराव मानसि महरै गोथाङै थांनानै थानाय समाव माखौ फोदों? नोंथाङा मोदोमनि लागै फोदों ना जिउनि लागै फोदों? बाइबेला बुंदों, नों जेखौनो फोगोन बेखौनो हानो मोनगोन होननानै। इसोरनि बोसोना जोंनो मोथिहोदों। जों बेखौ गालाथियानि 6:7 आयदायाव जों नायब्ला इसोरनि बोसोना मा बुंदों जों बेखौ मोननो हायो। पाउला गालाथियारि मण्डलियाव लिरहरनाय इसोरनि बोसोन, जों बेखौ नायनि। इसोरनि बोसोना बुंदों, नोंसोर बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम, रावबो इसोरखौ सोलायनो हाया, मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हानो मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, नोंगौ, जों रावबो मानसिया इसोरखौ सोलायनो हाया, जों इसोरखौ थगायनो हाया। नोंथाङा मानसि हिसाबै नोंथाङा सोरखौबा थगायनो हागौ, नोंथाङा गावनि लोगोखौ थगायनो हागौ, नोंथाङा गावनि बिमा बिफाखौ थगायनो हागौ, नोंथाङा बबेबा लामायाव नोंथांखौ पुलिसा जेब्ला स्किन खालामो अब्ला नोंथाङा बे पुलिसखौबो थगायनो हागौ। नाथाय जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ नोंथाङा माब्लाबाबो थगायनो हाया। मानोना बे बिफा इसोरा गासैखौबो मिथिग्रा अन्तरजामिन। नोंथांनि गोसो सिंनि साननाय, नोंथांनि मेगननि नोजोर गासैखौबो बे मिथिग्रा अन्तरजामिन। इसोरखौ रावबो सोलायनो हाया। नोंथांनि गासै मावखुमानाय, नोंथांनि गासै सानखोमानाय, नोंथांनि गोसोनि हिंसा खामानि मावनाय, लांसुनिया खामानि मावनाय गासैखौबो इसोरा मिथिग्रा इसोर। इसोरखौ जों रावबो सोलायनो हाया, इसोरखौ जों थगायनो हाया। दा बेनिखायनो जायफ्रा गोथाङै थांनानै थानाय समाव जेखौ फोगोन, जेखौ मावगोन, बे मावनायखौनो नोंथाङा मोननो हागोन। जों दिनै गोथाङै थांना थानाय समाव जों मानि लागै फोदों? जों मोदोमनि लागै फोदों नामा? मोदोमनि लागै फोनायफ्रा बेफोरनो, जेरैहाय सिखाव खावनाय, गुबुनखौ हिंसा खालामनाय, मालायनि मुवाखौ लुबैनाय, जिनाहारि खालामनाय,
मानसि सिथारनाय बेफोरनो मोदोमनि लागै फोनाय। आरो जेब्ला बेबायदि फोगोन अब्ला नोङो जोबनायाव थैनायखौ बुथुमगोन। अनलायग्रा लोगोफोर, जिउनि फोनाया जाहैबाय इसोरखौ गिनाय, इसोरखौ सिबिनाय, इसोरनि बोसोन फारसे थाबायनाय, इसोरनि बोसोनफोरखौ फरायनाय, गिर्जायाव हाबनाय, फास्टिं थानाय, दुखुथिया सुबुंफोरखौ अननाय, गावजों गाव हेफाजाब होज्लायनाय, बेफोरनो जिउनि लागै फोनाय। आरो जेब्ला नों बेबायदि फोगोन अब्ला जिउनि लागै गोथांखौ हानो मोनगोन। आरो जेब्ला नों मोदोमनि लागै फोगोन अब्ला मोदोमनि थाखाय फोग्राफ्रा मोदोमनिफ्राय जामलांनायखौ हानो मोनगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों दिनै ख्रिस्टियान जिबनाव जों मोदोमनि लागै फोआखै, जोङो जिउनि लागैसो जों फोदों। जोङो जिउनि लागै फोनायावहाय जों माब्लाबाबो मेंनो नाङा, जों माब्लाबाबो थाद'नो नाङा, जों माब्लाबाबो आलसिया जानो नाङा। जोङो जिउनि लागै जेब्लायबो फोनांगौ। बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों, 2 करिन्थिया 9:6 इसेल' फोग्राया इसेल' हागोन आरो गोबां फोग्राया गोबां हानो मोनगोन। फै अनलायग्रा लोगोफोर, जोङो जिउनि लागै गोबांथार फोनि। जों मोदोमनि लागै फोआलासे जोङो जिउनि लागै फोनि। जेब्ला जों जिउनि लागै फोगोन अब्ला जोङो बयबो जेब्ला बोथोरा सफैगोन अब्ला जोङो मोजांखौ जोङो बयबो रंजा खुसि हानो मोनगोन। बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों गालाथियानि 6:10 जेसे खाबु मोनो एसे जोङो साफ्रोमनिबो गाहामखौ मावनि, फोथायनायाव नखरसेफोरनि थाखाय रासिनै गाहाम मावनि। अनलायग्रा बिदा फंबायफोर, दा बेनिखायनो इसोरा बुंदों जोङो जेसेबां खाबु मोनो बे मोजां खाबु, मोजां समफ्रा जोंनि लागै दं समावनो जोङो बयनिबो लागै जों मोजांखौ मावनि, बयनिबो लागै जों मोजांखौ सिन्था खालामनि। बयखौबो फोथायनाय जिबनाव जों बोलोगोरा खालामनि आरो गावजों गाव जों जिउआव थुलुंगा होज्लायनि आरो गोथांनि बेगरखौ जोङो फोनि। अब्ला जों जोबनायाव बयबो गाहामनि लागै गोथांनि बेगरखौ हानो मोनगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै जों बयबो खौसेयै फै, जों बयबो ग्रिद ग्रिद आखाइ हमलायनि आरो सान्थि आरो गोजोननायजों गोथांनि बेगरखौ जों बयबो फोनि। जाहाथे जों जोबनाय समावहाय, बुथुमनायनि समावहाय जों रावबो अमासि जानाङा जासे गाहामनि बेगरखौ जों बुथुमनो हायो। जों मोदोमनि लागै बेगरफोरखौ फोआलासे जोङो जेब्लायबो गाहामनि बेगरफोरखौ जों फोनि आरो जोबनायनि समाव जों बयबो रंजा रंजा गाहामनि बेगरखौ जों बुथुमनो हानायफोर बादि फै अनलायग्रा लोगोफोर, जोङो जोंनि मोदोमनि लागै गाज्रि फोनायफोरखौ जों नागारनानै, गाज्रिनिफ्राय जों गोजानाव थानानै मोजांनि लागै जों बेगरफोरखौ जों फोनि। मोजांनि लागै जोङो जिउनि दोहोनफोरखौ सम थानायावनो जों बुथुमनानै लानि, जों आवग्रिनानै लानि। जों बे सम थानायावनो जों मोजांनि बेगरखौ जों फोनानै लानो हायाब्ला
जेब्ला आबाद बुथुमनायनि समा जागोन जों अब्ला अमासि मोखांजों जोङो मोदै रुखु रुखु जों गाबनांगोन। दाख्राय दाख्राय बिखा सौयै सौयै जोङो गावखौनो दुखुजों दाहाजों जों भुगिनांगौ समफोरा जोंनियाव सफैगोन। दा बेनिखायनो सम थानायावनो बे गासै मोजां समफोरखौ जों बजबना लानानै गाहामनि लागै बेगरफोरखौ जों फोनि, गोथांनि दैमुखौ जोंनि जिबनाव जोङो बजबनि। हामबायसै। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोबनायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय खुलुमनाय बावहरनानै दिनैनि इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायखौ आं बेखिनियावनो दोनबाय। हामबायसै। आमेन।